आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय पान कार्ड 2.0 प्रजेक्टनि बागै आं नोंथांमोननो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोननियाव पान कार्ड दं, नोंथांनियाव जुदि पान कार्ड दं अब्ला बे पान कार्डखौ नोंथाङा दा आपग्रेड बानायनो नांसिगोन। बे नोंथांनि पान कार्डखौ नोंथाङा आपग्रेड बानायाब्ला नोंथांनि पान कार्डआ खामानि होनाय नंलिया। मानो होनोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे बिग डिसिसन लादों। बे डिसिसनानो जाहैबाय पान 2.0 प्रजेक्ट। बे पान 2.0 प्रजेक्टनि जोहै नोंथांनि आखायाव थानाय गोजाम बे पान कार्डखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डिजिटेल सिस्टेमै मोनसे बेयाव आपग्रेड बानायगोन। नोंथांनि पान कार्डखौ आपग्रेड बानायगोन। लोगोसे नोंथांनि पान कार्डआव QR क'डबो होगोन। बे QR क'डनि जोहै गोबां बेयाव डाटा सिकिउर थागोन। लोगोसे डिजिटेल लेनदेन बायदिसिनाफोरा इजिसिन जागोन। बेनि थाखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नैबे पान 2.0 प्रजेक्टखौ लन्च खालामदों नैबे 25 नभेम्बर खालि। नोंथाङा बे पान कार्ड नोंथांनि आखायाव थानाय पान कार्डखौ आपग्रेड बानायनो माबायदि नोंथाङा प्रसेस खालामनांगोन आरो नोंथाङा बे पान कार्डखौ माब्ला आपग्रेड खालामनो नांगोन, लोगोसे नोंथाङा बे पान कार्डखौ आपग्रेड बानायनायाव फिस पे खालामनांगोन नामा, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा बे पान कार्डखौ आपग्रेड बानायनो थाखाय अनलाइन मबाइल फनजोंनो नोंथाङा इजियावनो बानायनो हागोन। दा बिनि अनलाइना जाथ'वाखै, जासिगोन। मानो होनोब्ला नैबे पान कार्डनि 2.0 प्रजेक्टखौ नैबे 15 नभेम्बरावसो एनाउन्स होदों। दा बिनि खामानिया सोलिसिगोन। जेब्ला बेनि पर्टेला गेवो, आं नोंथांमोननो अनलाइन नोंथाङा पान कार्डखौ बोरै आपडेट बानायो बेनि A to Z आपडेटखौ होगोन। दा बिनि जेबो बेयाव अनलाइन खामानिया सोलिथ'वाखै। जुदि नोंथांनि आखायाव पान कार्ड दं अब्ला नोंथाङा बे गावबागावनि पान कार्डखौ डिजिटेल महराव नोंथाङा सोलायनो नांथारगोन। नङाब्ला नोंथांनि पान कार्डआ खामानि होनाय नङा। आरो नोंथाङा बे पान कार्डखौ आपडेट बानायनायाव फिस नांगोन नामा, बेफोरबायदि नोंथांनि गोसोआव सोंलु जादों जानो हागौ। नाथाय नोंथांनि आखायाव पान कार्ड दंखायोब्ला नोंथाङा बे पान कार्डखौ डिजिटेल, नोंथाङा नैबे 2.0 प्रजेक्टआव नोंथाङा बे पान कार्डखौ डिजिटेल खालामनायाव थाइसेबो फैसा गोनांथि बेयाव जानाय नङा। आरो जाय बिथांमोननियाव पान कार्ड गैखाया, नोंथांमोना बेयाव नैबे 2.0 प्रजेक्टआव नोंथाङा पान कार्डखौ डिजिटेल महराव सोलायोब्ला नोंथांनो बेयाव फिस नांगोन। बेफोरबायदि खौरां मोनदों नैबे पान कार्ड 2.0 प्रजेक्ट। बेनि दा जेबो अनलाइन आपडेट जेबो ओंखारथ'वाखै। दा बेनि एनाउन्समेन्ट होदों नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे केबिनेटआ 25 नभेम्बराव। जोङो दानिया बेनि बागै जों रोखायै मिथिना नायबावनि फैदो। पैन कार्ड हमारी जिंदगी का एक हिस्सा है जो मिडिल क्लासेस हो, छोटे बिजनेस हो, सभी के लिए एक बहुत इंपॉर्टेंट है। इसको हाईली अपग्रेड करके एक नए लेवल पे लाके पैन 2.0 अप्रूव हुआ है। एग्जिस्टिंग सिस्टम को पूरी तरह से अपग्रेड किया जाएगा। पूरा उसका जो डिजिटल बैकबोन है पीछे वो कंप्लीट नए तरीके से की जाएगी। और जो कॉमन बिजनेस आइडेंटिफायर की डिमांड बार बार इंडस्ट्री से आती थी, कॉमर्शियल वर्ल्ड से आती थी कि हमें अलग अलग बहुत सारे नंबर नहीं रखने चाहिए, एक नंबर अगर अवेलेबल हो तो अच्छा रहता है। तो ये कॉमन बिजनेस आइडेंटिफायर का मिशन, इसमें प्रयास किया जाएगा कि क्या इसको एक कॉमन बिजनेस आइडेंटिफायर बनाया जा सकता है। एक यूनिफाइड पोर्टल रहेगा, क्योंकि जो सॉफ्टवेयर अभी चल रहे हैं वो सॉफ्टवेयर करीब करीब 15 साल, 12 साल, 20 साल इनकी लाइफ हो चुकी है और एक नई सोच, एक डिजिटल इंडिया का एक नया रूप सामने आने की जरूरत है। इसके लिए पैन 2.0 आज अप्रूव किया गया। कंप्लीट पेपरलेस, कंप्लीट ऑनलाइन रहेगा
और इसमें बहुत फोकस दिया जाएगा ग्रीवेंस रिड्रेसल सिस्टम पर भी। किस तरह से किसी की कोई तकलीफ हो कहीं पर, किसी भी छात्र, किसी भी यूजर को, तो उसको जल्दी से जल्दी सॉल्व कर सकते हैं।